Hello everyone, good morning बयखौबो आसा खालामो नोंथांमोना गोजां बोथोराव मोजाङैनो दङ होननानै नै नायनो हागोन जोंनिथिं मादि जाना दङ लोगोफोर नै आयु नै जाखाया फनाव मबाइलाव केमेरायाव खमसो नुबोदों ओरैबायदि गाइसमोन नायजाया न'फोरखौनो नुहुरलाया हनै खाथि खाथि न'फोरखौनो नुहुरलायनो नागिरा नै न'फोरखौनो नुहुरलाया एफा खाथिनिखौनो ओरैबायदि खुवा लोगोफोर सोर सोरनिथिं बिदि जादों लोगोफोर खोन्थाहरलायदो उन्दै जोंनि बागाना जोंहानि खाथियाव बागान दंना बैयावहाय नै नुहुरलायला नै बिफांफोरखौनो ओरैबायदि थान्दा आरोना गाइसमोन आयु थान्दा बायबाय गुड मर्निं नै कुकि लांदो जोंहा कुकि ना जोंहाना सैमा गोदान फैलायबाय खारदों जोंहा कुकिजों आंजों खारदों आंबो खारफाबाय Lemba, lemba, cookie, हमनो रोङा माबा कुकि लांगासिनो जोङो नै दायो कुकिखौ जोंना नै रेम्ब'आ ओमफ्राय नै बियो सोरला कुकि बेरायखांबायना जोंहा जाबाय कुकि कुकि नामा कुकि Hi guys, नै जोंहा दिनैहाय सिरखेला गेलेदों गाइस खननै जाबाय आरोना ओमफ्राय नै लोगोफोरानो नेबा फैया जोंना नै नेलायगासिनो आरोना ओमफ्राय दाखालि खनसे मोनखांबाय बिथाङा नै बे मोनदों दिनै आं मोनबा हामगौ आंसो मोनगोन आयु नै बेनोबो नांगौ जागासिनो 20 जनसो गेलेदों आरोना गाइसमोन दिनै गेलेनो नागिरलायबाय आरोना लोगोफोर मास मोननै जाबाय आरो दिनैजों खननै जाबाय नैबेयाव दङ पेपारा जोंना नामखौ थिखांगोन आरोना ओमफ्राय मोनसे जायखिजाया सोरनि नाम ओंखारो बे नामा जाखांबानो बे मानसिया मोनसिगोन आरो नैबे बिथाङासो मोनगोन नामाब्रा आंसो मोननांगौमोन नायलाय मासे समाव नुवाखै जादुसो खोना माखो बेलाय गावनि नाम ओंखारगौना जादु होबाय नामाब्रा उफ आंना नां आंनि ओंखार उजा बुरिसो नामाब्रा बेलाय होख्लायबाय जोंना नै एबार मोनसिगोन ओइ र' दे रावबो थिखिना इसोरखौ थिखिनो ओइ रेनि गथ'फोरखौ थिखिनो नायदों र' जों थिखिया आरोना एक टिकट उठाओ हाँ एक निकालो दोनों नहीं रानी नंग चिके तो नंगा मालाबा चिके रे आने वाला महीना दे ना नाम देखो ना इधर ये वीडियो बना रहा है ना ये लोग तो इतना लोग किसका है सुरनी कई नंबर 18 किसका है इसको मिला 18 इसका देखा देखो पैसा ये पूरा लेके जाएगा अभी लांजोबसिगोन एबार नोगोसो मोनबाय मालाय एक्टरासो मोनबाय अरे कैसा नासिब है लोग का 18 नंबर कैंसिल कर 18 खाली पड़े पेलाई दे आयो जोंखौ मोनासै मोनासै ओ ना मुनुकन्दा दा फैसा मोनबाय मालाय बेहासो जोंखौसो मोनगोन ना फैनायमोन मा जाखो गाबनो ओंखारबाय नामा गाबनाङा मोनहैबावाखै दे आफानिया के नम्बर 16 गैला मोनासै गाइसमोन जोंहा नै माला मोनबावगोनथाय आयै हाय गाइस नै जोंहा हेपि निउ इयारनि दिनैहाय मा जादों बिमा फिसा जोंहा सानैजोंल' जेरावबो बेरायहैयाखै नै गाइस जोंना बेसो हेपि निउ इयारनि दिनैहाय ना हेपि निउ इयार मा जादों मम' जों बजारनिफ्राय फैनानै रानिया पिज्जा जानो होनना थांदोंमोन आरोना ओमफ्राय पिज्जाखौ मोनासै मम' लाना फैबाय आरोना गाइसमोन जोंनि इसिं सेन्टारथिं पार्लार दुखान दं अनि इसिं मोनसे हटेल दं बेयाव पिज्जा मोनो जोंनि पिज्जा मोनो ओरैबायदि गोथाव मोनो
रानिया पिज्जाखौ ओरैबायदि गोथाव मोनो आरो ना ओंखायनो जानो थांदोंमोन आरो ना ओमफ्रायो दिनै थाब बन्द' जाबाय आरो ना बाय बाय बिदिबा लोगोफोर बाय बाय हाय गाइस नै जोंना ओंखाम गोरलैया दिनैसै लाब्रा संनायदि जाद लाब्रा गाइस मेन नै जोंना मेदामा आनाया हाय कबि বাইদেউ दा बर'नि रायलाय बर'नि नै सासे अदाब बानायगासिनो मालाय अदाब सखा सोरबा बुजियाबा सखा अदाब मा ओंख्रि होगोन जोंना अमा बेदर ओमफ्राय दाउ अनला बाब्रे अनला फाख्रि होनदोब्रा अनला फाख्रि दाउ ना नाना ओमफ्राय फुलकबि लाब्रा नै गाइस संगासिनो जोंना मेदामना नोंना न' गाइस नामा जारला जागोन नै लाब्राफ्रा जोंना संनोसो नागिरदों गोजौ सायावसो दं बिल्डिंआवसो एसे रेस्ट खालामदों बे जाबाय मा होनो बेखौ बान्दा कबि आलु लाब्रा ओमफ्राय नैबे अमा बेदर जोंना लाब्रायावनो होगोन अमा बेदरखौबो ओमफ्राय नै लाइजों अनला दाउ बेदर संगोन नै बहायबाय सासे होगासिनो संनाया दे मेदाम बरिया गोथावनो आयु एफा गिदिर माबायानो जायगायानो थोनाय नङा दां ओं रोजा जायगायानो नै जोंना नाजों लायगासिनो संनाया जोंना नै ओंखाम गोरलैनिखौ दिनैसो जादों जोंहा गाइसमोन बिउटी आन्दोरा सकल ब्यूटी होना अभी दिखाई ना दिल काला दिल बुकने वाला लोग ज्यादा बकवास करते हैं ज्यादा हो गया दे हम काला है तो क्या हुआ दिल वाला है जोंना ओंखामा मोनबाय जानोसैसो दावरावथार बा खिजाबो बाद में खिजाबो एक दिन में क्या बिगड़ जाएगा अगर वो पढ़ाई कर रहा है तो एक दिन में कुछ नहीं बिगड़ेगा अगर पढ़ने वाला लड़का है अनला संनो बेदर एवदों नै गाइस बेदर एवनोसै अनलाजों संनो थाखाय बेदर एवनाय दे आरोना गाइसनि आङो गेसावहाय गाइस लाइजों दाउ बेदरजों एवदों अनलायाव होनो वा इसिने लोगो दसेखौनो माबायदि खालामना दोनदों फाख्राख्रासो नुबाय बा खानसि खुनसि आनिसे जागासिनो जालाफ्रा बाब्रे डेन्जार बे मिनिनायाव एमडी बोले एमडी मुस्लिम हो पारे किस्तान हो पारे बोले बांदर बोले ज्यादा ही बोल दिया ये तो सब मारी वो पारी बोलते थे नोरे ए रानी मोबाइल लाई दे रानी ओए कभी पिपी तो जापान वो पारी बांदर नहीं हमारे बोले दे बिराद समायदों बेस्टलाय खामरानदों tôi nổ lên này rồi Subai Bab malay Khabran này à Này gì à Đây guys Onla Dạ bây giờ này Đi này ha Không có lời Này Chắc không ai ngạ Onla đi lưng đừng đi mà lại Diskuten jar berde ma bele boxale di jele ढेर আছে kali khame rajiba unla selena dekhet makan bob sedeng जोंनि रायजोआ बिराद स्टेन्डार्ड इफोर गेला पोसाक लाया sudah जोंनि रायजोआ originalखौसो लायो अनलाखौसो लोङो इफोर गेला पोसाक लोङा गोथाव
दे ले मनला फाख्रिखो मोजां रानना हो फादा नै एसे ब्लग बानायदों जाखुमालायखायो रुसा एक्टिभ वाली एकदम बानायथिया सिनाबर ए नै माबा दे जादे हो बेस्रा उखैथारबायनो गुरिया मुइ गुरिया बरिया टेस्टि गोथाव ओंखाम खालायनोसै बनस' आया उसिबाय माथो मेगना नुवा नामा नोङा उसिलायलांबाय आं इखो जायामोन ना माबा आयै खर' हमलायलायबाय बेस्रा आयै आन्दायना फैनाय फुंनि 4टायाव बारो बियो हावाया बार मारो खोमा दां ओंखायनोथ' जि जारौरौखा दे जा दे मोजाङै जाना ला जायाबा रावबो थांना थाया ओंखायनो जा ओमफ्राय नै बिनि हिर'आ एक्टरा मनलासे गावहा जाखांबायथ' ओंखायनो राननांदों गथ'फोर हायो दिबोथ' बना बहा